Loke Mela आं लके मेलायाव फैदों आरोना बे सानाव दा 6:30 7टासोआवसो मानसि जागोन आरोना बेयाव माने बायदि रोखोमनि माबा नुयो आरो मेला बेयो मेला बैयाव गराय दङ गराय नोंथाङा आंनि बे बिन्दास बिजन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै लादो दानो गोख्रै खालामना ला जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनो नायना ला नोंथांमोना आं दा उनावहा माने मानसिखौ देखायगोन आरोना नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था मानसि गाखोगोन आं भर्ति दङ ट्राय नायदों बापरे खामानिबाय आरोना नैबे मेलायावहा फैनानै नैबेयो बेदर हांनाय आरोना बेदर हांदों बे मिसिनफोर आरोना मिसिना आपनालोके मेसिन मानु मेसिनफोर आरोना बिसोरो बेयावहा जोङो दायो नाथुर ना जागोन नाथुर नाबो मोनो अमा हांनायबो मोनो बिदि आरोना अमा हांनाय मोनो जों दायो सिङाव थांगोन आरोना बेलायथिं हांगासिनो दं मंगलबार आरो अमा हांगासिनो दं अमा हांगासिनो बिसोर सब मिसिनफोर आरोना जादों इलाय बिथिं जागासिनो नै नाय जादों नै साबसिन हामसिन मेलायानो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव धनसिरिगाव रौता ओनसोलनि गोग्लैयो बा हाइ मेला बेनो आरोना गिदिरसिन मेलाया गासैनिसिन देरसिन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव धनसिरिगाव होननायाव मेला जायो जों नैबे मेलायाव दा गिदिंगासिनो दङ ड्रागन ट्रेनाव गाखोदों ड्रागन ट्रेनाव जोङो बर्थमान बेसेबां हाजार मानसि नाय मानसिफ्रा जेनेबा गाखोनायालाय थादों आरोना लाइनाव दोङो गाखोबोनोसै आरो मानसिफोर नाय जोङो नुनायावथ' इन्टारेस्ट खिन्थु सोरबा एसे जुरखमफोरा गाखोना आरोना बेफोराव खर' मिदिङो अबावबा खर' मिदिङो नायना लादो बेखौ बुङो ब्रेक डेन्स इन्टारेस्टखा जोंना लोगोआ नै हारसिंनो गाखोदों लोगो गैया मालाय जरा गोनांफोरा जरा गाखोदों फेमिलि गाखोदों गथ'फोर लानानै नायलांबाय था जोबोद इन्टारेस्टखा बेफोरनो आरोना लोखि आं दायो उल्था होबाय बिसोरबो जोंजों गाखोदों नै बिसोरबो जोंजों गाखोदों गाखोदोंमोन दहै आङो जोबोद खर' मिदिंनाय मोनबाय खर' मिदिंग्रा बेयाव गाखोना आं दायो खर' मिदिंनानै जोंना लोगोआ गाखोफिनदों माने एसे गोजौआव थांनानै आरो गाहायथिं फैयो आरो नालाय आप डाउन बेबायदि गिदिंबाय थायो बबेनिफ्राय सोलोंखो नोंखौ अननो गोरबोआ हास्थायबायो गोसोआ खालामनो
फारसे जिउनि गोरबो दुवार माब्ला गेवखो मोनथि मोनासै आं मुहि हाब्बाय गोरबोआ नोंनिनो अननाय मोनो गोरबोनि नोजोराव नों गैया आंनि जायगा आवग्रिबाय आंनिनो गोरबोआव सिरि सिरियै आंनि बे गोसोआ आंनिनो जिउनि रानि खालामना नोंखौ सायख'यो नोंखौ सायख'यो Nani! अख्रां सिं Panna! Oमफ्राय मेलायाव फैना बोरै मोनदों? आं दा धनस्रिघाट जोंनि लक्ष्मी फुजा जोंनि एरियायाव जोंनि रौता एरिया बिराद बरिया बिराद आजादि खेबसेबो गाराखै आं फैगासिनो दङ नंगौ दिनैसिम आङो जिमानखिनि बे मेलाया सानबा जाबाय धनस्रिघाटआव बेयाव फैगासिनो बिराद मोजां माबायदि मोनदों? मानसिफोरनि भिर हेरफेरखौ नायनानै आरो मेला बाजारनि मेला बाजार मा नांगौ नोंनो मुवाफोरखौ मोनना गैया ओमफ्राय मेलायावहा गोबां मानसि फैदोंमोन ना? मेलायाथ' बिराद हाजार मानसि ओमफ्राय बे मेलायावहा जुवा होननाय बुस्थु दङमोन ना ना गैयामोन? जुवा बुस्थुआ गैया मानो होनोबा दिनै जोंनि बे एरियायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंनि बिटिएडआव अल बड' स्टुडेन्ट इउनियन एबसुआनो बन्द' खालामखाजोब्बाय जोंनिया जुवा जौ सेरेब फाननाय बुस्थुखौ जोङो जेमान हायो जोंबो जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंबो दा जोंनि बर'फोरा जों नाजानांगोन खमायनांगोन आंबो हास्थायो बेखौ रायजो राजाखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों खावलायो जोङो जुवा आरो दाइस बुस्थुखौ जों बन्द' खालामनांगौ आरो जोंनि बे एरियानि अरां आनसलिक उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो जोंहा रौता अरां आरो मासबाद एरिया आनसलिक होमबा जों गासिबो आनसलिकआ ज' जानानै जोङो जुवा आरो दाइस बुस्थुखौ जों बन्द' खालामनांगौ आं एकदम आंनिफ्राय एकदम खुलालै बुङो जोङो मालाबाबो सोरबा थास गेलेनाय सोरबा दाइस गेलेनाय जुवा गेलेनाय बे बुस्थुखौ खेलाखौ जों बन्द' खालामथारनांगौ जोंनि बर' समाजाव आं बेखायनो खावलायो दा बे मेलायावहा जेनेबा बे जुवाया सोलियाखै आरो ना बिराद मोजां मोनदों आं धन्यबाद होयो आरो कमिटिखौ आङो बिराद नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों धन्यबाद होयो ओरैबायदि मोजां मोनदों ओरैबायदि साफा देग्लायनि जोंनि धनस्रिघाटनि लक्ष्मी फुजाया ओरैबायदि साफा ओरैबायदि मोजां जेबो नांलाय खोमलाय गैया जेबो जौ सेरेबनि माबा गैया जुवा दाइसनि माबा गैया आदसा दे बिदिबाथ' मोजांनि बाथ्रा जोबोद मोजां जादों जोबोद मोजां जादों ओमफ्राय जौ जुवा गैयाब्लाबो बेयाव मानसि जादों ना जायाखै? जौ जुवा गैयाब्लाबो मानसिफोरा दानि जुगाव जौ जुवाजों गफबना थाला गोदो थायोमोन खिन्थु दानि जुगाव रावबो जौ जुवाजों गफबना थाया मेला नालाय मेला इन्जय गास फेमिलि इन्जय सोरबाहा फिसाला लाबोदों फिसाजो लाबोदों गथ' गथाय लाबोदों गासिबो इन्जय बिराद सान्तियै जों देग्लायनि लक्ष्मी फुजाखौ नैबे धनस्रिघाट होनना बुङो जोंनि रौता समस्तिनि खाथियाव 2022 आवहा माने बिराद मोजां जादों आरो ना बिराद मोजां जौ जादों जुवा गैया आरो ना गैया आदसा थिग दं बिदिब्ला नोंथांखौ बिराद साबायखर होनाय जाबाय गाखोबाय बेयावहा तरानो बेयाव जों गाखोबाय नै आंनि लोगो बिदाबो गाखोदों जों सानैबो गाखोबाय आरो ना दायो नायदो आंथ' गाखोफेराखै माबायसा जायो नायनोसै आरो ना नों गाखोफेरबाय नैबे आंनि लोगोआबो गाखोफेराखै आरो ना जों नायनोसै आरो दिनै ओमफ्राय माबायसा जायो नोंथांमोना दिनानै नायनाला एसे गोबां मानसिफोर दं बे बाहेरायाव मानसिफोर जों गोजौआव फैबाय
बिसोरो आंनि लोगो आरोना गोसोआव गाखोबाय मा इन्ट्रेस्टखा दिनै इन्ट्रेस्टखा लागाव लोगो बिदानि नामाव गाखोदों आरोना औ लाखो नायनो फैनायफोर बिथिं गोबां मानसि दं आरोना नायनाला गोबां मानसि बे मेलायाव गोबां मानसि बायदि गोबां मानसि आरोना नायनाला दाना गोबां मानसि सोरबा नायदों सोरबा गाखोगोन बिदि आरोना गाखोगोन सोरबा नायनो फैदों सोरबा बिदिनो इन्जय खालामफैदों आरोना नोंथांमोना नायना लादो नोंथांमोना नायदों आरो सोरबा सोरबा गाखोगोन आरोना बेयाव गाखोनो थाखाय राजि जागासिनो दं नायनाला गोबां मानसि बर'आव मानसिफोर गाखोयो नैबे बर'आव मानसिफोर गाखोयो ओमफ्राय गाखोनानै बिराद इन्ट्रेस्ट खालामबाय इन्जय खालामो बेवहा नोंथांमोना नायलांबाय था इन्ट्रेस्टिं मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट हर बेबायदि इन्ट्रेस्टखा बर'आव गोबां मानसि नायनाला गोबां मानसि आरोना नैबे काउन्टार बेवहा जायो गोबां मानसि नागिरदों नोंथांमोननो माबाजों देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय बै गोजौहा गाखोलाङो बोरै गाखोदों बै गोजौ खालामा नोंथां फैदों ना बिराद नुदों नायनो लादों गासिबो गाखोनो थाखाय आरोना बिसोर टिकेट दानजोबनाय बिसोर जेब्ला ओंखारगोन अब्ला बिसोर गाखोगोन आरोना नोंथांमोना नायनाला गाखोनायावहा टिकेट दानो नैबेला बे टिकेट काउन्टार बेयावहा टिकेट दाननाय जायो आरोना नैबेयाव गाखोयो मानसिफोरा नायनाला नोंथांमोना गाखोयो बेबो मोनसे मिउजिक आरोना गोबां मानसि बैयाव गाखोनाया नैबेयाव टिकेट दानो नैबे टिकेट मास्टार बे टिकेट दानो आरोना नोंथांमोना आं देखायलांगासिनो लानोसै मोजां लागिसैना आदसा दे ठीक আছে बिराद मोजां बेयावहा बे माने आरो पुरा गिदिङो आरोना बे गिदिङो जोबोद इन्ट्रेस्ट आरोना बेयो नायना लादो नोंथांमोना जोबोद इन्ट्रेस्टखा पुरा गिदिङो आरोना बेयो नोंथांमोना आं देखायलांगासिनो नायनाला दायो सालु खालामबा আচ্ছা এটা কি বলি কয় জাপি বুলি কয় জাপি আচ্ছা হাইড্রোলিক জাপি হাইড্রোলিক জাপি হয় নাকি আচ্ছা দে ইয়াত মানে এখানে মানুহে জাপি বুলি কয় তাৰপিছত এনে আৰু মেইন নামটো হৈছে তৰা তৰা তাৰপিছত আপুনি দেখাই দিয়ক একবাৰ ঠিক আছে এইটো বলে তৰা তৰা বুলি কয় বলে এইটো बेखौ तरा तरा होनना बुङो बेयाव जों गाखोयो माने बेयो इन्ट्रेस्ट मोनखायो आरोना दायो आङो सालु जाबाला देखायलांगासिनो बे बुस्थुआ हारसिङै गिदिङो आरोना नै नायनाला सोलिगासिनो दं जोंनि बे रौता एरियानि जे थनज्रिकाट बे थनज्रिकाटआवहा माने जुलापि बायदिसिना बायदि रोखोमनि दखानफोर दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे जाबाय नावखा आरोना बेयाव फुख्रि दं माने प्लास्टिकजों ओरै प्लास्टिक होना दोनदों नै नैबे प्लास्टिक ओमफ्राय बेनि सायावहा माने बिनि सिङाव दै दङ आरोना बे दै दङ बे दैनि गेजेरावहा माने नावखा सालायो आरोना गथ'फोरा गेलेनानै बिसोर गथ'फोरा गेलेगासिनो आं नोंथांमोननो मोनसे देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय 20 টাকার গেমটা 50 টাকা লগে লগে খেল লগে লগেই নাও